खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलेन बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। विधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएलआ जथायारि दोलोजों मा सि रानलायगोना रोखा। बिपिएफआ कंग्रेस एआइइउडिएफनि गोरोबथायाव आखाइ हमबाय। अल आसाम ट्राइबेल संघनि गोदान बिबानगिरिफोरा समायखिरा लाबाय। विधानसभा बिसायख'थियाव एजेपिनि दोलोआरि सिनायथिया जाहाज। अपिनियन पलनि इसारा आसामाव बिजेपि जथायारि दोलोआ देरहागोन। अरुणाचल प्रदेशआ कर'ना उदां रायजो जाबाय। इन्डियान सुपार लिग आइएसएलआव मैया ओडिशा एफसिआ देरहानो हादों। ससियेल मेडियानि गेजेरजों साबायखर बावहरदों लिरगिरि अनुपम खेरा। सिद्धार्थ शुक्लाया टुइट खालामदों आं जुलि जायाखै। दानिया आबुं रादाब। फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव मासि रानलायनानै बाहागो लानायनि बागै खुगा बेखेवदों इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ। बिटिसि गाहाय प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि इउपिपिएल दोलोआ बिजेपि आरो जिएसपिजों लोगोसे दासिमबो मासि रानलायनायनि बागै सावरायनाय जायाखै। अब्लाबो फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिआ मासि रानलायनानै बिसायख'थियाव बाहागो लागोना 100% रोखा होननानै प्रमद बर'आ बुंदों। बबेखानि फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव इउपिपिएलआ जथायारि दोलोजों मासि रानलायगोना 100% रोखा होनना फोरमायथिना प्रमद बर'आ बुंदों दि बिटिसि बिसायख'थियाव रायजो राजाफोरा सोलायनायनि थाखाय भट होदोंमोनब्लाबो बेयो जाफुङाखैमोन, नाथाय विधानसभा बिसायख'थियाव जाफुंगोन। इउपिपिएलनि दैदेननायाव जथायारि दोलोआ मोजां फिथाइ दिन्थिनो हागोन। बबेखानि बे समाव गासैबो दोलोआ गावबा गावनि थाखोआव हाग्रा एवस्रांनाय खामानिसो मावगासिनो आरो रायजो राजाफोरा मदद खालामोब्ला जायखिजाया दोलोनि बिजाथियानो देरहागोन। मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोनिफ्राय टिकेट बिनो हागौ, बेनो नेम। मानोना बिसायख'थि गेलेनो थाखायसो राजखान्थि खालामो होननानैबो बिटिसि गाहाय प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि साननैनि गेजेरावनो बिजेपि, एजिपि आरो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव विधानसभा मासि रानलायनायखौ लानानै सावरायनाय जागोन होननानै आसाम रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि रन्जित कुमार दासआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। जोबनायाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआ कंग्रेस एआइइउडिएफनि जथायारि गोहोजों लोगो जाहैबाय आरो आखाइ हमहैबाय। बिपिएफ दोलोआ कंग्रेस एआइइउडिएफनि गोरोबथानि बाहागोआरि जानानै फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव बिजेपि आरो बिजेपिनि जथायारि दोलोनि हेंथायै जुजिगोना रोखा जाबाय। बे बाथ्राखौ बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया सनिबारखालि मोनाबिलियाव गावनि अफिसियेल ससियेल मेडिया हेन्डेलाव टुइट खालामनानै फोसावदों। मख'नो गोनांदि विधानसभा बिसायख'थियाव बिपिएफआ कंग्रेस एआइइउडिएफनि गोरोबथाजों सरजाबहैबाय होनना हाग्रामा महिलारिया टुइट खालामनायनि उनावनो बिजेपि आरो बिपिएफ दोलोनि अफिसियेल गोरोबथाया बायबाय होननानै बुंनो हायो। बबेखानि आसामाव गोजोन खौसेथि आरो जौगाखांनायनि मोनसे गोदान सोरखार नागिरनानै कंग्रेस एआइइउडिएफनि जथायारि गोहोआव बाहागो लाबाय होननानै हाग्रामा महिलारिया टुइट खालामना फोसावदों। बेजों लोगोसेनो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआ कंग्रेस एआइइउडिएफ, सिपिआइ, सिपिआइएम, आन्सलिक गण मोर्चानि गोरोबथानि बाहागोआरि जाबाय। ओरैहाय सर्बानन्द सन'वालनि केबिनेटआव थानाय बिपिएफनि 3 मन्थ्रिया बावैनो मन्थ्रि नागारनो हागौ होननानैबो मिथिनो मोननाय जादों। अल आसाम ट्राइबेल संघनि गोदानै दाफुंजानाय मावफुं आफादा समायखिरा लाबाय। सनिबारखालि फुंनि 10 रिंगायाव गुवाहाटी नोगोरमानि पल्टन बाजाराव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआव जगेन नार्जारिनि आफाद सामलायनायाव हाबाफारियाव अल आसाम ट्राइबेल संघनि गोदान बिबानगिरिफोरा समायखिरा लायो। मख'नो गोनांदि थांनाय 29, 30 आरो 31 जानुवारि खालि नेलियाव खुंनाय ट्राइबेल संघनि बोसोरसालिया जथुम्मायाव गोजाम आफादखौ सिफायनाय जादोंमोन आरो बे जथुम्मायावनो गागि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि मिलन सन'वाल आरो आदित्य खाख्लारिखौनो लाफिननानै सा 27 सोद्रोमानि गोदान आफादखौ दानाय जादोंमोन। नाथाय गोदान आफादगिरि मिलन सन'वालआ समायखिरा लानायनि सिगांनो
ट्राइबेल संघ नागारनानै ओनसोलारि राजखान्थि हान्जा असम जातीय परिषदआव हाबहैनायनि थाखाय मैया समायखिरा लायाखिसै, जायनि जुनै साबा लेङाइ आफादगिरिफोरनि गेजेरनिफ्राय सुकुराम बसुमतारीखौ मावफुं आफादगिरि सायख'नानै समायखिरा लाहोनाय जायो। फैगौ 27 मार्च 1 आरो 6 एप्रिल खालि मोनथाम खोन्दोआव खुंजानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय आबुं थियारि जादों आसामाव गोदानै जोनोम मोननाय ओनसोलारि राजखान्थि हान्जा असम जातीय परिषद सुंद'यै एजेपिआ। बे समाव असम जातीय परिषदआ फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय दोलोआरि सिनायथिनि सावगारिबो मोननो हाबाय। रिपर्ट बादिब्ला बिधानसभा बिसायख'थियाव एजेपिआ दोलोआरि सिनायथिनि सावगारि महरै दैनि जाहाजखौ मोननो हादों। भारतनि बिसायख'थि आय'गआ गनायथि होनाय बादियै एजेपिनि दोलोआरि सिनायथिनि सावगारिया दैनि जाहाज जागोन। बिधानसभा बिसायख'थियाव असम जातीय परिषदनि दोलोआरि सिनायथिनि सावगारि महरै दैनि जाहाजखौ गनायथि होबाय होननानै असम जातीय परिषदनि आफादगिरि लुरिनज्यति गगैआ सुलुङाव फोरमायदों। ओरैहाय बिधानसभा बिसायख'थियाव असम जातीय परिषदनि जाहाजआ टाइटानिक बादि गोदोगोन होननानै दाबि खालामदों आसाम रायजोआरि बिजेपिनि आफादगिरि रन्जित कुमार दासआ। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि खालारखौ फोसावनायनि उनावनो आसामखौ लानानै अपिनियन पल सोराङाव फैदों। अपिनियन पलनि बादिब्ला आसामाव फिन बिजेपिआ गोहोआव फैगोन आरो बिजेपिनि दैदेननायावनो फिन जथायारि सोरखार जागोन। मख'नो गोनांदि आसामजों लोगोसे दरब्रै रायजो आरो दरसे मिरुजों खुंजानाय रायजोआव खुंजानो गोनां बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै एबिपि निउज सि भटारआ सनिबारखालि मोनसे अपिनियन पल फोसावदों। एबिपि निउज सि भटारनि अपिनियन पल बादियै आसामाव फिन बिजेपि जथायारि सोरखार फैगोननि इसारा होदों। बबेखानि देग्लायनि बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपिनि जथायारि दोलोफोरा मोन 68 निफ्राय 76 मासिखौ देरहानो हागौ। नाथाय कंग्रेस आरो एआइइउडिएफनि जथायारि गोहोआ मोन 43 निफ्राय 51 मासि, उदां बिजाथि आरो गुबुन गुबुना 5 निफ्राय 10 मासि देरहानो हागौनि इसारा होदों एबिपि निउज सि भटारआ। आसामाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया गोख्रोंसिन जाफुनाय आरो बांगासिनो थानाय समावनो आसामनि नसुं रायजो अरुणाचल प्रदेशआ गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायनिफ्राय उदां जाबाय। अरुणाचल प्रदेशआ दिनै कर'ना उदां रायजो महरै गनायथि जाबाय। मख'नो गोनांदि दिनैनि सानाव अरुणाचल प्रदेशआव सासेबो कर'ना बेरामि गैलिया। रिपर्टनि बादिब्ला अरुणाचल प्रदेशआव साथामल' एक्टिभ कर'ना बेरामि दंमोन। नाथाय बिसोर साथामबो दिनै कर'नानिफ्राय उदां जाबाय आरो देहा फाहामसालिनिफ्रायबो उदां जाबाय। बबेखानि थांनाय 9 साननिफ्रायनो अरुणाचल प्रदेशआव गोदानै सासेबो सुबुंनि देहायाव कर'ना बारदेराखै होननानै सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बादिब्ला अरुणाचल प्रदेशआव गासै 16,836 सा सुबुंखौ कर'ना भाइरासआ गाग्लोबदोंमोन। बेनिनो सा 52 बेरामिफोरा जिउ गोमादों आरो गुबुन 16,780 सा बेरामिफोरा कर'नानिफ्राय उदां जाबाय। मख'नो गोनांदि अरुणाचल प्रदेशआव कर'नानिफ्राय उदां जानायनि हारा 99.66%। इन्डियान सुपार लिग सुंद'यै आइएसएलआव मैया ओडिशा एफसि आरो इस्ट बेंगल एफसि बे मोननै हान्जानि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन। मोनथिनाय बादिब्ला मैयानि गेलेनायाव ओडिशा एफसिआ इस्ट बेंगल एफसिखौ गल 6 बल सोनो हादोंमोन आरो इस्ट बेंगल एफसिआ नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिखौ गल 5 बल सोनो हादोंमोन। मैयानि गेलेनायाव ओडिशा एफसिआ देरहानो हादोंमोन। मोनथिनाय जायोदि मोन्नैबो हान्जानि गेजेराव गोबांथार नारा-नाथा जुजिलायनाया जादोंमोनब्लाबो इस्ट बेंगल एफसिआ गल 5 बल सोनो हानानै मैयानि गेलेनायाव जेननो गोनां जादों। मख'नो गोनांदि इन्डियान सुपार लिग आइएसएलआव दिनै गवा एफसि आरो हायद्राबाद एफसि बे मोननै हान्जानि गेलेनाया दाहाय बेलासिनि 5 रिंगायाव जागोन आरो मुम्बाइ सिटी एफसि आरो एटिके महन बेगन एफसि बे मोननै हान्जानि गेलेनायाबो दाहाय मोनाबिलिनि 7:30 रिंगायावनो जागोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। इउआर बेस्ट डे इज टुडे बिजाबा मानसिफोरनिफ्राय गोबांथार अनसायनाय मोनदों। लोगोसे गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआबो बे बिजाबखौ बाख्नायनायजों लोगोसे लिरगिरिनिसिम गांसे लाइजामबो लिरहरनाय जादों। मोनथिनाय जायोदि इउआर बेस्ट डे इज टुडे बिजाबखौ मुंदांखा फावखुंगुर अनुपम खेरआ लिरदोंमोन। अनुपम खेरनि इउआर बेस्ट डे इज टुडे बिजाबा बयजोंबो अनसायजानायजों लोगोसे बिजाबाव थानाय रोंगौसार गोनां बाथ्रा सारिफोरनि जाफुंसार जानायखौबो मोनथिनाय जादों, जायखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआबो लिरगिरिनिसिम बाख्नायलाय बावहरालासे थायाखैमोन।
गाहाय मन्थ्रिया इउर बेस्ट डे इज टुडे बिजाबाव गाव मोनदांनाय बाथ्राफोरखौ सुंद'यै फोरमायहरनायनि गेजेरजों लोगोसे लिरगिरि अनुपम खेरखौ बाख्नायहरदोंमोन। नाथाय गाहाय मन्थ्रिनि लाइजामखौ मोननानै अनुपम खेरनि गाबनायखौसो नुनो मोननाय जादों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों आरो ससियेल मिडियायाव लाइजामखौ फोसावनानै गाहाय मन्थ्रिनिसिम साबायखर बावहरो मुंदांखा फावखुंगुर आरो लिरगिरि अनुपम खेरा। सिद्धार्थ शुक्ला आरो शेहनाज गिलमोनहा जुलि जाबाय होननानै माखासे मिडिया हाउसफोरा खौरां फोसावदों। जाहोनाव सिद्धार्थ शुक्लाया सासे टुइटार बाहायग्रानि बाथ्रायाव फिननाय होनायनि गेजेरजों टुइट खालामनांगौ जानानै फैदों। टुइट खालामदों ओरैहाय, आं जुलि जायाखै, नाथाय बे खौराङा माखासे मिडिया हाउसफोरनि बांसावनाय खौरां जुलि जानाय खालामदों। जानो हागौ बिसोर आंनिख्रुइबो बांसिन मिन्थिगौ। मख'नो गोनांदि सिद्धार्थ शुक्ला आरो शेहनाज गिलमोननि अनज्लायनायखौ लोगोफोरा जोबोद मोनदोंमोन बिग बस 13आव। मोनथिनाय जायोदि बिसोरखौनो लोगोफोरा ससियेल मिडियायाव सिडनाज मुंबो होनाय जादोंमोन। नाथाय बावैसो समाव सिद्धार्थ आरो शेहनामोनखौ जुलि जाबाय होननानै नंखायखौनो खौरां फोसावनायासो सिद्धार्थ आरो शेहनाज मोननि गोबांथार जेंनायाव खोख्लैदोंमोन आरो दुखुआव मोनहोदों होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।